उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला हालामनि एराबारि आरो नासनसालि गामियाव बेरगाव जिल्ला गुदि बर' फोरोंगिरि आफाद, टंला आइजो अनसाय आफाद, टंला दखरा बर' थुनलाइ आफाद जुथायै सोलोंथायारि सांग्रांथि मेल खुंफुंनाय जायो। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों नबिन चन्द्र बर' आफादगिरि बर' गुदि फोरोंगिरि आफाद, प्रनिता स्वर्गियारि आफादगिरि टंला आइजो अनसाय आफाद, सबिन बर' थुनलाइ आफाद टंला। बिथां आलासिमोना मेलाव बाहागो लानानै रायजोफोरनि सिगाङाव बुंथिना होयोदि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनोब्ला जों बयबो खौसे खामानि मावनो नांगोन होननानै। उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारिनि खौरां। आं सासे बर' बिमा हिसाबै आरो दासान्दि दखरा आबोफनि आइजो आफादनि आफादगिरि हिसाबै आं बेखौनो बुंगोन, जोंनि बिमा रावखौ जों फोथांना लाखिथारनांगोन। बियो आंनि बिबुंथि। आरो मोनसे हारिया थांना थानोब्ला राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि बियो गोग्गोम जाथारनांगोन, गेरेमसा जाथारनांगोन। होमबासो मोनसे हारिया बयजोंबो सिनाय जागोन, मोजाङै थांना थानो हागोन। दा जिथु नुबाय थादों जोङो, बिनि सायाव जों बिमा हिसाबै बहुद दुखु। निजायनि रावनि फरायसालिफोरखौ मोजाङै फोथांना लाखिनो हायैया जेनेबा थैनाय लामायाव थांगासिनो दोङो। दा बिखौ बयबो दा सांग्रांथि बा साखा फारा जानायनि सम जानानै फैबाय। आं आइजो हिसाबै बेखौनो बुंगोन, बयबो बिमा माहारिया बेखौ साननांसिगोन। जों बयबो गावनि गथ' गथायफोरखौ मोजाङै बुजायनानै फरायसालिफोराव हगार हरनांसिगोन, गावनि सरखारि फरायसालिफोराव। आं बेखिनिखौनो बुंगोन। नायदो, गिबि गिबियावनो आं नोंथांमोननि बड'लेण्ड टाइम्स चेनेलसिम आं हामलायनायखौ बावहरबाय। नंगौ जे आथिखालाव बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरा बायलांनायनि लामायाव, आरो बे बायलांनायनि गुदि जाहोनानो जाहैबाय जे बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव आथिखालाव जेसेबां बिबांनि गथ' एबा फरायसुला-फरायसुलि थानांगौ, बे बिबाङा खमिलांदों। आरो जायनि जाहोनाव सरकारा जिथु मोनसे नेमखान्थि खानानै होदों, बे नेमखान्थि बादियै बै फरायसालिफ्रा बायलांनायनि लामायाव थांगासिनो दङ। आरो बेखौ नुनानै बर'नि माहारियारि आफाद, जेरैबायदि बर' थुनलाइ आफाद, जेरैबायदि आइजो अनसाय आफाद, जेरैबायदि बर' गुदि फोरोंगिरि आफाद आरो बर' फरायसा आफाद, बे आफादा थांनाय फेब्रुवारि दानाव मोनसे उदालगुरि जिल्लानि सिङाव मोनसे माने जखनथाय खुंनानै सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थांखि लाबाय। आरो बे थांखि बादियैनो दिनै जोङो गिबि हाबाफारि बादियै दिनै जोङो एराबारि गामियाव सोलोंथायारि सांग्रांथि मेलखौ जोङो खालामफैदों। आं खावलायनो नागिरदों बे समाव जे मोनसे समाव जोंहा बर'नि गेजेराव दिनैनि जिथु थासारि, जिथु एनरलमेन्ट गैयि थासारि, बे थासारिया मोनसे समाव जाथ'वाखैमोन बा गैयामोन। नाथाय बै समाव बिथांमोना गावनि गथ'खौ गुबुन गुबुन मिडियाम, जेनेबा एसामिस बा इंराजि मिडियाम, बे मिडियामफोराव जायफोर गारजेनफोरा होदोंमोन, आं बिथांमोनखौ गोरोन्थियै बुंनो सानाखै। आं बिथांमोनखौ खावलायनो सानदों, जिहेतुके थासारिया दिनै बुंदों, थासारिजों गोरोबनानै बिथांमोना जाहाथे बिथांमोनाबो बिथांमोननि ओनसोलाव थानाय जायफोर गारजेन दिथागिरि, बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोनाबो खावलायो जे बर' बिजों फरायसालिफोरा जाहाथे फोथांना लाखिनायाव जों बयहाबो बिबान दङ। बेखौ गामि गामि हाबनानै बा न'खर न'खर हाबनानै बा गावनि गथ'खौनो बिथांमोनाबो बे समावहा बर' बिजोंनि गुदि फरायसालियाव होनो थाखाय बिथांमोनाबो माने बाहागो लानांगौ, बिथांमोना आवगायबोनांगौ। बे समाव गिबि गिबियावनो नोंथांमोननि सायाव आङो आंनि अननाय आरो सिबिहरनायखौ बावहरग्रोबाय। दा जोङो बयबो मिथिगौ जे जोंहा जोंनि दा जिथु बर्थमान सोलिबाय थादों, जोंनि राव थुनलाइ हारिमु जाथि, बे मोनसे अलखदनि समा जोंहा फैबाय थादों। मानो होनोब्ला जोंनि रावफोराव दिनै माने जोंनि बर' हारिफोरानो जोंनि माने गुबुन गुबुन माने हयथ' प्राइभेट स्कुलफोराव नङाबा गुबुन माने मिडियामफोराव फरायसा फरायसुलिखौ होबाय थादों। दा बेनिखायनो जोंनि बे बर' गुदि फरायसालिफोराव हयथ' जोंहा माने फरायसा फरायसुलिफोरा खम जालांदों। बेखायनो जोङो
थांनाय जोंनि मार्च दाननि गिबि सप्तायाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो उदालगुरि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफाद आरो उदालगुरि जिल्ला बर' अनसाय आफाद बेजों जयै सावरायलायनानै आरो बिथांमोननि बिथोन बादियै जोङो गामि गामि जोङो मोनसे एवारनेस जोङो लाबोनो सानदों आरो जोंहा दिनै नैबे एराबारि गामियावनो जोङो सेथि जोङो हाबाफारि लादों आरो बेनिफ्राय जोङो हयथ' बै फैबाय थानाय जोंहा गोदान बोसोर एप्रिल दा बेनि सिगाङावनो जों बे हाबाफारि फोजोबगोन आरो जों बयखौबो जोङो गामि ओनसोलाव हाबनानै गामि ओनसोलनि जाखिनि जोंनि बिमा बिफा बिगोमाफोर दङ रायजो राजा बिथांमोन दङ जों बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि बर' फिसाफोरखौ जा बर' फरायसा फरायसुलिमोनखौ जाहाथे बर' फरायसालिफोराव मुं थिसननानै जाहाथे बर' हारिखौ आरो बर' जाथिखौ बर' बिजोंखौ जाहाथे रैखाथि होगोन बेखौ जोङो मिजिंथिदों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जे.डि. उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादों। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।